अके दे गारिखौथ' हमना थांनो हागौमोन नाथाय फैसा बुरजा लागोन ना बेस्रा दादि मादिमोननावबो इसेबां मानि रांथ' गैयाना जाखिनि हायो बेखौथ' हेल्पखौनो खालामखाबाय माथो दे आरो बासजोंनो खस्थ' मस्थ'बाबो थांसै माथो ओमफ्राय बाबु नोमादैया माबा लेबु ओमफ्राय खमला हरफाखादोंमोन दे बासाव एसे मोजाङै जाबानो जाबाय बोरैबा मोनबोला हाउ सुइटलै दादै आरो मादै नोंसोर इसेबां सानो आंखौ आंनि थाखायनो जानो हागौ नोंसोरबो गोबां खस्थ' मोनफाबाय नङा बाबुहा माथो खस्थ' दे दा नोंल' मोजाङै मोजां न'आव सहैथोंसै माथोबाव औ नाथाय आं फैफिनगोन दादै सानसे नोंसिनि न'आव मोजां सम लाना फैफिनगोन आङो आंनि हाथरखि बेबिखौ लानानै जागोन दे बाबु औ नोंहामजोखौ नोंसोरबोथ' नायनांगोन ना लाबोगोन आं बिखौ नेना थागोन दे बाबु जोङो आयु गोसोखौनो माला मोनहैगोन बेबायदि जाबाय थाबाय आङो माने एकदम खरिनि खानाय बायदि थिक थिक मोनगासिनो गोसोआ बिखा ख्लाब ख्लाबनो जाखासिगोन ना बाबु दे दसे उनाव बासा फैखासिगोन बियो आरे आदै नोंहामजोखौ लोगो मोननायनि खोथा दङ ना माने आंखौ नेगासिनोखा बियो आं मोनथिखागौ खम दुखु खस्थ'आव दं खिजानि बियो बाबु दे नों थाबल' मोनहैदो बिहामजोआ अब्लासो खुसि मोनसिगोन बियो बेनोथ' मालाथो फैबावगोनबा बासआबो दसे उनाव आं बास गाखोखासिगोन आंथ' मोनहैनो बांद्राय गोबाव टाइम नांनाय नंला दे फनखौबोथ' एसेबां हरनो समानो गैला आंनाव ना फनसो हरनो ना थांनोसो माने फनावबोथ' रायलायजोबनो हायाना दसे आधा घन्टासोनि उनावनो फैखासिगोनलै बाबु औ दादै एकदम नेनोनो हाथारलालै आङो बोरैबा मोनथारबाय दे खुनुरुखुम नेथ'दो नोमादैयाबो हजों सानबायसो थासिगोन बे हा बाबुआबा मोजां थांनो मोनखो ना मोनदा औ आंथ' आं थांबा नोंसोर खालि मोनलायसिगोन ना साननैसो हाबाब एफा गोबाव थाबाय मानो मोना जानो जोंनि गथ' बायदि नोङो अब्लाबो हजों नोंसिनि न'खराव नों सहैब्ला साबसिन मोनगोन जों बाबु गोजोन मोनसिनगोन ना थेवबो बेनोथ' आंखौ माने थांबाथ' सारप्राइज जासिगोन ना नोंसिनि मेरा फैगासिनो माला फैबावगोनब्रा बासालाय एसे थाब फैब्ला मोजां जागौमोनलै नेनोनो बाबाय मेहेरा गथ'नि मोखाङाव ओरैबायदि खुसि दं दिनै जे गावनि न'खरखौ लोगो मोनगोननि आंनि सना बेबियाबा मा हालोदाव दङ नुमारहैसिगोन आं फाइनेलि आरोथ' मा थिक फुजाबो मोनजाबावगोनसो खोमा जों सानैजों र' ओइ थुनथुलि खोनासंलाय ओइ मा जाखोलायदों ना माबा गावनि सोरबा गोसो थोनाय आराम मोननायखौसो खिन्थानो नागिरदों नामा बेलाय ओइ जाम्बा मा जाखो बेहायनो रावबो गैखायालै दिनैनो गोसथोयो होनना बुंखानोसैलै आङो नङाबा उनाव आरोबा मा जायो बिसास गैयाना मा खुसुर पुसुर हारसिङो गोसो सिङावसो रायलायदोंना आंजोंसो रायलायनो लुगैदों नोंलाय मोननैबोलै थुनथुलि मोननैबो ओमफ्राय दे मिस्टार थाब बुंदो एसे आंहा सम गैयाना न'आवबो थांनांगौ ओजों न'आवबा बेसेबां खामानि दंसोयो बेखायनो बेयाव गासिबो थामाम खालामजोबसै न'आव ब्लाड आंलाय नोंखौ हर थागोनसो नंदोंमोन माने जोंहा गासिबो फैजोबनाय जाबाय न'आवलाय सोर थागोन आइयाथ' थानो हागौ नाथाय आं हानाय नङालै ओमफ्राय मामोन सान नों जे आंखौ बेवहाय बाथ्रा दं रायलायदोंमोन मा बे गोसो सिंनि बाथ्रा नामा ओइ माबा मिनिबायसो दिने बोरैबा जालांगासिनो दे बियो बाथ्रायाथ' ओरैबायदिना थुनथुलि माबायदि बाथ्रा बेलाय आरे जि बुंनो थाब बुंना माथो बुंसिन बुंनानै फोजोबदो नङाबा समासो बारग'लांबाय थायो मोनथियाबालाय मोनथिगौरा बेखायनोथ' बुंनो नागिरदोंना नों माने नङा बुजियाबो नालाय बुङाबाथ' नै मानो बुजिया जानांगौ जाखो दे आरोलाय बुंबाथ' बुजिखागोन ना फोरमायदो मा एसे टाइम लायो बिनि सायाव बुंनोबो लाजिबावोसोदां गावहा हिनजाव बायदि ना सान बेबायदि नङालै थुनथुलि जेन'बा नों मा सानमारोलै आंखौ नोंखौलाय मा साननो आंलाय मानसि सानगोन ना एलियेन साननांगौमोन मा जाबावगोन आरो दे साननायजोंबो मा सोङो नोङो मा बिदि नङाब्रा माने मा सानमारो आंथ' नोंखौ लोगो सानो आरो बिनिफ्राय जेबो आरो गैदेरला आरो आंथ' मा साननांगौ दे बाट आइ लाइक इउ ना लाइक इउ माने या आइ लाइक इउ टु आरो आंबो नोंखौ मोजां मोनोब्रा आइ लाइक इउ ना माथो नंगौ बाट आंना एसे आलदामोनलै आलदा माने मा आलदा जाबावनांगौ जाखो दे मानसिखौलाय मोजां मोनाबा गाज्रि मोनसै नङा रा आंना माने बिनिख्रुइबो एसे बांसिनमोनब्रा आयु हाबाब मा होननाय जाखो बेलाय गोथावानो जादों माथो बेदराबो सोर बानाया बिहामजोना नों बानायदों आं बानायासै आयै बिदिनो गावसोरनो गामिनिनो सानैसो लिंहरबायनो आरोथ' न'नि गोजाखा नालाय हामदो दे आरो बे मेजेमखौ एसे लाबोबावहाय बिहामजो
आसरित दै बुरियाबो प्लेटआव बेदरानो दं बेदरखौनो नांबावखागौनो एसे मोजां हायना लाबो खेबसेनो एसे बुरजा जाखानसां हामाथो आबौ मिजिंनि न'आव होजों फिसा गोरलै मोननायनि जागोन दे आयै लाबोनि आङो आरो ओंखामखौबो जानोसैबा खुरनो नागिरदोंमोन आरो खुरखानोसैमोन नामा आयै नांथ'हाय बिहामजो बे दाउखौबो लाबो बेदरखौबो जानोसै अमाखौबो जानोसै दाउखौबो जानोसै जाजोबगोनहां दे बिदिबा आयै हाथरखि बिहामजोआबो बहा थांखोथाय आयै जमा जानो सानबायमोन बेदरखौनो गोथाव मोनलायलायासैहां बिहामजो सोरनि नामखौ लाखो नोंबो मोनथियाहां आयै एसे गोबाव जाबाय न'निजों न'नि बिदि जायो नामा बेबो जोंनि न'निनो गथ' अब्लाबो नोंसोर लेंहर जायखि बेखौ जि माबा बेनि खोथाखौ आंनि सिगाङाव दारायलाय आं एसे बेदर जाग्रोनि बिहामजो थां लायना फैथां दाउ बेदराबो लाबो आरो बानलु थाइनै लाबोफा गोगोम जानि आं ज्रोमनो खर' माथाफ्रासो दुंहावजोबो आंनिया बे सासेनि नामखौ खोनाब्ला आयै एकदम मानो लिंहरो नंगौ आङो जागोन आं मिस्टि थिस्टि मा मेथाइ दं मेथाइफोरखौबो जाजोबगोन आं नोंसोरथ' आंखौसो गाज्रि मोनखागोन अब्लाबो नोंसिनि मोजां थाखाय जे नै बे नोमाया सानदों नों खुन्थिया जे बुजिनो रोंबाय एकदम राइट टाइमाव साननो रोंबाय बेनो रंजा बिहामजो आरो आंनि न'आव हाबफैफिननो नैयासो लाबोगोन आं बेखौ जाला गोगोम जावखाबायहां दिनैबो डाइरेक्ट बुंखानोसै आङो मा सानबाय थायो नोङो माबा रायलायनोबो होनो ओमफ्राय रायलायाबो माबा बुंनोबो होनो बुङाबो ओमफ्रायथ' ना सान नोंखौ कंग्रेट्सथ' होननो बावदों आङो मानि थाखाय नाथाय आरो नों बिमाय जानायनि आं बिमानै जानायनि जोंहा नानि मिलिसाखौ लाभ इउ ओमफ्राय आंखौलाय आंखौ जेरै नानि मिलिसाखौ लाभ इउ होमबा आंखौ नोंखौलाय मानो नों मिथिनाबो मिथिबायदि आरो माखौ मिथिनांगौ आंलाय बे बाथ्राखौनो बेसेबा बुंनो सानगासिनो आङो ओइ थुनथुलि आइ आबा सान हाबायावहायसो दं नों आबा ओइ दिनैबो बुंनो मोनासै आं मानो दसे थानानै फैनो हायामोन आरो आयै मा होनदों सान जेबो नंला दे नानि नोंबो बेहायसो दङ अब्लाहा जोंनि हाथरखियालाय बहा थांखो बहा थांनो आयै बेयावनोथ' दंगासिनोमोन ना गैया आबा बिराद नागिरबाय आं गैया दसेनो बहा ब्लद थांखो अमा बेदरसो रानदोंमोनलाय दहायो आन्थि ओमफ्राय ज' ओंखाम जानोसै बुंदोंमोन ना मेथाइ जाखांबाय नै दासो बावै बेहायथ' सानासो आंखौ लाबोदों माबा रायलायनो होननानै मा आबा सान नङा माने दे बुंदो दाबो सान जेबो नङा आन्थिसोथ' बुंनांगौ दंबालाय बुंदो आबा आंबो खोनासंसै आन्थि सानजों खोनासंसैमोन दे बुंदो माथो बुंबावनो आंलाय मा बुंबावगोन बावबायलै आं आयै ओमफ्रायथ' ना बे आन्थि माबा आइ लाभ बेफोरबायदिनो माबा जेबो नङालै आयै बे ओरैनोसो होलाबायो मानसियानो नोंखौथ' आं आइनि सिगाङाव बुंनो थिनाखैमोन ना मा जानला मानला बुंलाबायनो नागिरदों नोंलाय दे आबा फन खालामनायसै बहा दं जागोन दे आन्थि र' माबा नै फिसौखौ लानायावबो एसे उसुबिदा जादों नालाय आंहाबो नायनो ओरैबो सोलाबा जादो आलासिबो एसे दं नालाय दे गथ'फोर नोंसोर गथ'फोरजों गथ'फोर बहा दंलाय एसे खबर लालायलाय दाद मिलि आनै जोंना आनै आंनि आखि मा गाबलाबायखो नोङो गथ'आ गाबखाबाय थागोन दे दंना इजों थांसै र' आबै र' ओइ सान नों बेथ' आरो माबा मोनसे बुंबावाखैथ' हाथरखिखौ माथो दहायथ' बिदि नङामोन हाथरखिया हेपि दंमोन मा जादों बियो बोरो ओइ थुनथुलि हामालै दावराव दावसि खालामनो नों बैखौ सालाखिखौ साला ओइ बुरै साला जोंलाय थुनथुलिजों खाथि साथि गैयालै मा होनबावनो बुरै बैसोबालाय मा जाखो जाखायाबा लोंखायाबा देनां थैबा बहायबा मोनजागोन नुवाखै गथ'फ्रा माबायदि आंखौसो गाज्रि सानलाय लाङो हाबाब बेदराबो अबेबा हाराय गोराथारहाय आरो बेदर हाराजों हाथायफ्रा गाजाबा हामगौलां मा होनखो नोङो आबौ सान नोंबो ओइ आबै नों हाथरखिखौ माबाफोर बुंबावदोंमोन नामा दाबो लाबोआनो जेरै बिहामजोआ गोथावालाय गोथाव जाथारदोंहाय माथो होनबावनो माखि मालाया थावदाथाव आंहा हले गोथाव मोनदों आयु हाबाब लदरगे बुरिया जों होननायखौ खोनासंबावलायाखै ओइ आबै नों हाथरखिखौ माबाफोर बुंबावदोंमोन नामा होनदों जोङो हाबाब आंलाय मा मिथिगौ आंहालाय बेवहायसो सिरि जिरायना बेदर जागासिनो ना नोंस्रा आंखौसो नोजोर होलायबाय आंखौसो माबा बुंदों मादों आं जेबो मोनथियाहाय साला नों जोंखौ इगनरसो मारिदों जोंनि खोथाखौ ना मा ओरैबायदि सैथान नायनाय आयु
सिगां हाथरखिया जोंजों मोजां रायलायनानै दंमोन बेहायनो नाथाय दा गैला जोंबो खिन्थालाङाखै नों माबाफोर बुंदों नामा होनदों जोङो आरो नोंखौथ' आबै आं बेसेबां बुंबाय जेबो बुंनाङा होननानै जुदि नोंनो माबा मोनसे बुंबावदोंबा मा बुङा नों आबै नोंनि गोसोआनोथ' माबायदिलै आबै मानसिखौ एसेबो नायनो हायि जाथारबाय नामा नोंलाय नै आंखौ जानाय लोंनाय बायदिसिना बुंलाबाय थानाङाहाय आबौ सान मालायबा मा जादों बहा थांदों बहा मादों आंलाय बेफोरखौलाय थाललाबाय थानमान नांजादोंसै मानोना नोंहा बिजों गिदिर दुश्मनी दंना आबै बेखायनोसो बुंदों आङो नै आं मिथियाहाय आंखौ डिस्टार्ब दाखालाम बेफोरबायदिखौ आं मिथिया आं खबरबो लाया होमबा बहाथो थांखोलै आबै मा मिथिगौ आंलाय नोंमानाव सोंनि थां मोनथिया बुरै नों जे माबा मोनसे बुंखादों बे दांबुसि लुथुरखे बुरै नोंखौथ' बुरैबाबो बिबै जाबाबो आंखौनो खोथा खाथेसादर गैया दानो गांलाबसो थाहोजागोनलै आंजों दाइमास दिनै बांद्रायखौबा नङाबा जोंहा हाथरखिया एसेबाबोथ' खुसि दंमोन आरो आबै नों बुंबाबो बुङाबाबो मोनसेबो फंसेबो जेबो दाबुंखा हाथरखिखौ बेहाय खुसियाव बाहागो लाफैदों लाफै जा लों आरामसे था रायलाय अके आरो फिसौफोरखौ मोजां मोजां बोर होलां बांद्राय नाङा फाङा खालामनाङा बेबायदि बैसोआव बुरै बैसोआव हाबाब आंखौ बांद्राय बाथ्रा बुंनाङाहाय नोङो नोंना खुगाया दावलेब नालाय बेखायनो बुंखाबाय आङो नोंनालाय मा नोंना आंनाबो गोदो दाउ खिबो जाबाय थानाया सोर बेफोरो मिन्थिदो गथ' थां मालाय बेदर जानायाव डिस्टार्ब दाखालाम जा नों बुरैथिया जानानै एसे थाबथा जाबा हामगौलां हारा सारा अब्लासो मिन्थिगोन बियो नोंखौ आं हायो मोनबा बेदर हाराखौसो होफैगौमोन आं ओइ दाबै बांद्राय दावराव दावसि दा खालामखालै आंखौल'सो नुयोहाय नों ओंखारलां आं रावजोंबो रायलायनो गोसो गैला मालायबा मा जादों बहा थांदों आंबो रायलायनो मोनाखैनो आंलाय मा मिन्थिगौ दे होमबालाय सान फन खालामबावलाय खेबसे र' खालामनि फनानो अपसैलै थांबायगोनहाय आंनि बाथ्राखौ खोनानानै मोजां जाबाय बेफोरबायदिखौ बेबायदिनो खालामनांगौ हाथरखि नामा बुरियाबा मानि मिनिस्लु जालायदों बेदरखौ ओमफ्रायथ' नोंहाथ' दाय दंखायो नोंखौथ' जेबो खालामनो हायाथ' मा जाखो थोनथोलेनिफ्राय बारग'आ आइदै हाबाब जुरि बिहामजो Oh my god, आबै मा जाखो बोरै गोलैखो नोङो आइदै हाबा नायबाय थाखो आंखौ थिखोदो हाबाब सिङानो बायखासिगोन खोमा आंना आइदै आइदै जुरि बिहामजो आबै दे थिखोदो आंखौ दे आखिया हराबै आइदै थिखोदो आंखौ दे आयै चियाराबो बोरैबा बायबा मा जागौमोन दे आलासिया बहा जिरायगौमोन जोंना हाबाब आबै आंखौ थिखोहाय आंखौ मा चियारखौसो थिखोखो नोङो चियारा नांजानाङा दे आबै ओरै दे आखाइखौ ओरै दे आं हारसिं सिखारनो हानाय नंला खोमाहाय दे जेबो नङा आं दंना दे आबै दे आं चियारखौ थिखोग्रोदोंमोन हाबाब बहा थैजोबखो माखासेयाबो आयै सिनस्रिया मा जाबावगोन आबै मोजाना गथ' गैला आंनि सिनस्रि आखाइ मा गथ' नोंखौ थिखोनो थिननाया आङो जेरै आन्टिखौ थिखोनो थिनफैनाय आङो थेवबो थोनथोलिया थिखोआ पाप्पि गथ' आइदै खारलांबावबायसोहाय बियो हाबाब बासे अख्रा थांगासिनोलै मेहेरानै जेरैखि जायाबो सहैनायनि खोथा दंना लामाफ्रावबो जेबो प्रब्लेम नुगियाखैलै आङो बेनिफ्राय आङो फैसायाबोथ' एसे थोगोना थोआ खम दं नालाय माबा मोनसे लांनांगोन आरो बेनिफ्राय गारि ससे गाखोलांबावनांगोन र' जायखिजाया सहैबानोथ' जाबायना दा ओमफ्राय थांनायासो बबे जायगायाव थांग्रोगोन आं बबे जायगायाव माने बिखायानो बोरैबा दुब मोनलायलायबायलै माला मोनहैगोनसो जाबाय आं जेराव आंनि हाथरखिया थागोन बेयावनो थांग्रोगोन आङो बेबि नों आंखौथ' नेना दंना ओमफ्राय आंखौ मा सानना दंदों नोंल' माखासेया मा साननानै थागोन आंथ' एसे गोबावनि उनावसो थांनो ओंखारदोंना जोबोद हांखुर जाबाय मिन्थिनो मा जानानै दं हजोंहाय आंनि जिउआथ' आं मा बुंबावनो बयनिख्रुइबो बांसिन आंनि हाथरखिखौ मोजाङैथ' दंना नों बेबि जायगाया मा बुंदोंमोनलाय आदा नों थ'नाय आं खिन्थाबाय थागोन नों थल' आं खिन्थानाय दे जागोन मानसिया सायाव जेसेखि मिनिनानै थाया मानो मानसिफोरा सानै मिनिनायखौसो नुगोन नाथाय आंनि गोसो सिङाव जे मा सोलिगासिनो बेखौ नोंसोर मारै मिन्थिनो मारै बुजिनो मारै नुगोन न'नि होनना आंहा थांनोबो मोन्थाय गैला दिनै दान्दिसे सम गासैबो दुखुखौ दोनथ'नानै दसे सम बियानैखौ नायनो थांबाय बेहायबो हाजारथा बखिजाबायसो
नङा नङा आंनि जिउआनोथ' मा जालांखो बेफोरबायदि जिउआबो जिउ ना आरो आबै आं मानो हारसिं थानो हाया जानो हायो नाथाय अननानैसो आबैमोना आंखौ लाखिदों आं बेवहाय थादोंमोन नाथाय नोंहा बेहायबो प्रब्लेम दङ आं नोंसिनि जिउआव बेबायदि बजा जानानै थानो गोसो गैखायामोन आबै एसेबां जेब्लायबो बखिजानाय बुंजानाय आंनि जिउआव जे मा सोलिदों बेखौ नोंसोर जेबो मिथिया मोखां नुब्लानो बायदिसिना बुंजानोसो थेयो बास आंबो मेंनाय मोनबाय बेफोरबायदि खोनासङै सङैनो बेसेबांथो सहायबावनांगौ जाखो दे दुखु दं होननानै गाबबाय थानानैलाय मा जानो आबै आंनि मेया थांखांनायनि उनाव एसेबांदि आंखौ बायदिसिना बुंदों दे आंबो बाबाय नोंसोरनि जिउआवनो थानो बाबाय आंबो मा लांनांगौमोनथाय आइयाबोथ' न'आव गैयामोन ना सोंनोबो दे आं थानायाव गासिबो खालामलांखाजोबनांसिगोन ना फैसाखौथ' बख'खांखाबाय मोनसे फिसा खामानिखौ मावनानै थांसै न'आव बेफोरबायदि जिउखौनो सैलासो आं आंनि जिउखौनो गोसोआ बोरैबा मोनबाय थागासिनोलै बांद्राय गोबावबोथ' थानो मोनखाया आङो जायखिया माबा मोनसे जासिगोन बे गोसोआनो गाज्रि मोनबाय थाबायलै आङो Oops. I'm sorry. जेबो बुङा माथो बाद दे दस्रा बायदिबाथ' जों खावसेगौमोन खोमालै आं थानोनो बास्राबाय बहायबासो थांनो लुगैखाबाय आंनि जिउआल'सो बिदि जाखो ना माखो दा फोरमायनोबोथ' सोरनो आरे माबाफोर टेनसनावसो दं नामा बिलाय माथो गाबनाय बायदिसो खोनाबाय आं हे आरे थांबायसो ओइ आरे नाथाय बहाबाथ' नुनाय बायदि मोनदोंलै आं बेखौ बाट बहा हाफा लक्ष्मण बहाथो थाङामोन नोंलाय दालायथो आं दहाय टाउनाव थांनो होनना बुंखायाखै बेहायनो थांबाय दसे थांना फैबाय आरोथ' आं नोंनि थाखाय माबा मोनसे लाबोबावदोंसो माने हजोंनिफ्रायथ' आं जेबो लाबोनाय जायासैना आयै दे आंनोलाय मानो मा नांगौ आंनोलाय नों फैबाय न'आव बेनो जथेस्थ' आबा नानि थाबाथ' बाब बुंखासिगौमोन बे आंखौ लिंहरदोलै आयै थाब लिंहरदो बुंदोंमोनहाय आफा ओमफ्राय बिमादैयाबो लाखिबाय थाबायनो साननैसो थाबा बुंदों जाहैदों मादैया जोंनाव फैबानो जायो नानिखौलाय मानो लिंहरबाय थायो गावबो थांबाय बेहाय रावबो लोगो गैया हजोंहाय बिमादैमोनजों बिनानावमोन दं होननानै ओमफ्राय नै हाब आबा लोखि एसे बुरजा रां औ आयै बेफोर गासैबो नोंनि बेजोंनो दाहारखौबो दं होननाया सुख'दो ओमफ्राय माखासेया नोंसोरनि आयु हामजे नोंथ' बुंदों कम्पानियावसो मावो एसे बुरजा रां होयो आबा बेथना माथो जोंनि गामिना बै माबा खावलामोन नालाय हरबाबो थोआनो बिसनालाय नोंनालाय हा माब्रैथो एसे मोनो आबा मा बुंबावनो आंनि खामानिया ओरैबायदि जिउआ दानो दं दानो गैया बेफोरलाय आंनि सेभ खालामनो हानायजोंसो खोथा आयै जेसेनो मोनो बिनि खावसेखौनो आं माने एक्सट्रा दोनखायो आरोना थेवबो जानाय थानाय बेफ्रावबो गोबां खरसा थाङोना आबा अब्लाबो जे नों मासे मासेबो हरो सोनानै बेंकआव नों मानो हिसाब लाबाय थायो बेफोरखौ आं खालामनांगौखौ खालामगोन ना ओमफ्रायथ' आयै बेहाय फैनानैथ' आं ओरैबायदि सासे लोगो मोनदोंमोनलै आयु सोर बेलाय आफा सोर मानिथ' मा होनबावनो आंबो सिनाया थेवबो ना बेखौ आं सानसे नोंहामजो लाबोनो सानबायमोनलै बेखौथ' नायै खेबसेल' नुदोंमोनलै आङो लोगो मोनदोंमोन ओमफ्राय गावनो आंजों रायलायफैबाय मा जाखो आंनि नोजोराबो फसायबायलै आयै आफा हामथारबायहाय बिदिबा दे थाबनो नागिरखादो आबा बिनि न'खौ बिनि एड्रेसखौ जोंहा थांनानै एसे रायलायहैखायाबा नंगौना आयै औ आफा आरोथ' बिहामजोआ मोजाङै मानिबाथ' मानिबायसै नङाब्ला बिदा मानिया हजों बिमा मानिया बिफा मानियाबाबो जेबो नंथारा आबा नाथाय आंथ' नामखौबो मोनथिबावा आयै दे मोनथिनो नागिरदो आफा मोजां खबर लालायदो आरोथ' नै आफा लोखि मोजाङै रायथिनायावलाय फैबायसै बिहामजोआ औ आयै आरो नङाब्ला जेरैखि जायाबाबो बोनाबाबो लाबो सिखोनानैबाबो लाबो मिथिदो मा होनखो औ नांगौबा हाथासुनिखौनो स्राय बानायना होगोन माला फैबावगोनसै बिहामजोआलाय माला लोगो मोनबावनांगौ जाखो आफा नों बेनोथ'लै आयै हजों बिमा बिफा बिदाफोर दङब्लाबो फंबायफोर दंब्ला मानियाबाबो जेबो नंजाथारा आबा नों फसायबाय माने बिहामजोआ नोंनिनो जाखानांगौ जेरैखि जायाबाबो औ आयै लाबोखागोन आं बेखौ
नाथायबा हले एसे लामब्रे खानाया बेना जेबो नङाहाय थावफोर माबा माबि फुनलाबायबानो देनां आरामनो स्राय खानाय गोलाव जागोन ना औ आरो जुलाफिबो सावबावोसो नोंहामजोआ आयु बिदिबा हामसिनबावबायहाय आबा जोंहा माबा दखानफोर होनो हागोन बिखुनजो बिहामजो आरामनो जोंहालाय मेथाइ सावबाय थानो हागोन ना मोजांसिनखौनो फसायथारबायहाय आबा नोङो नंगौना आयै